तो हेलो गाइस वेलकम बैक आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो बनाय जाफिनलायबाय लाइभआव एबारसो फार्स्ट टाइम आङो इ मोनसे भिडिअ आइफनदो बानायनाय जागोन आरोना आइफनदो भिडिअ बानायफेराखै एबारसो फार्स्ट टाइम आरोना एकदम बिराद मोजां मोनदों आरोना गोसोखौ मानो होनबाथाय आइफननि फिलानो बेलेग जायोना आंबो लागोन सानसे आइफन नायबाय थाबानो सानसे माने बारा गोबाव गैखाला आंबो नै जानुवारियाव लागोन जानो हागौ नङाबा जानुवारि बायबाथाय लागोन सल'फोर दिनै आङो बे आदानि मबाइलजोंनो भिडिअखौ बानायगोन आरोना ओमफ्राय जों दा सिमेन्ट सापर थांनो नागिरदों सिमेन्ट सापर माने सिमेन्ट सापर दैमायाव आरोना थाङिया बिराद गोबाव जाखाबायमोन आरोना सिमेन्ट दैमाथिं एकदमबारे थांनायानो जाखायाखैमोन मानो होनबाथाय समखौनो मोना आरोना थांनो थाखाय ओमफ्राय बिराद गोबावनि उनाव दिनै थांनोसै बिराद गोबावबो जाबाय जेब्ला आङो फार्स्ट हाबा जादोंमोन ओमफ्राय जेब्ला आङो हिन्जावखौ लानो थांदोंमोन आथिं बेरायनो जेनेबा बे समनिफ्रायनो ओमफ्राय आरो नेक्स्ट खेबसे थांबावदोंमोन आरोना फ्राय 1.5 बोसोरसोआनो जाबाय थाङिया ओमफ्राय आदामोना नैथिं खामानि मावगासिनो ओमफ्राय सासे आदाया बाइक लायनो थांदों इसानाव इसाबो आदायानो जायो आरोना ओमफ्राय बाइक लायनो थांदों इसानाव आरो इथिं निउ इयारबो फैबाय नालाय ना गाबोननिफ्रायनो सबनियानो फैनो हेपि निउ इयार दिनै 29 गाबोन 30 थांबानो 31 खालिनो बेनि उनावथ' गोदान बोसोर फैखासिगोन बेनिखायनो गासैनिसिमबो सिगाङावनो एडभान्स हेपि निउ इयार बे बोसोराव जेसेबां दुखु दंमोन सुखु दंमोन गासैखौ बावगारजोबदो सोरबाफोर दुस मोनदोंबा दुसमनखौबो खतम खालामदो बयबो मिलायलायनानै थाबानो जाबाय गोदान बोसोराव मा दुखु मा सुखु गासैबो बावगारजोबदो ओमफ्राय आरो बयबो मिलायना थाफिनदो सिगाङाव जेरै दंमोन बेफोरबायदिनो जाबानो जाबाय आरो सोरबाफोर लोगोफोराबो जुदि गोसोफोरा गाज्रि मोनना दोङो आंखौ निमाहा होबानो जाबाय गासैनिसिमबो एडभान्स हेपि निउ इयार बाइकखौ लानानै फैबाय आरोना ओमफ्राय बाइकजों थांसै जों दा सापरियाव दैमायाव दुगैनोसै रायलायनायफ्राबो थाथ' थुथ' बेफोरबायदि जालाङो आरो सम सम मानो होनबाथाय ब्लगखौथ' हेगारबाय थादो डेलि होनबाबो माने बारा एक्सपिरियेन्स गैयै बायदि मोनलांगासिनो माने बाइथिं अन्थाइ बिखायाबो फैखासिगोन आरोना बारा सम गैखाला 31 हेगारगोन होन्दों आङो 31 8टा बाजियाव फुंनि नोंथांमोना नुनो मोनो आरोना ब्रानि वाट्सआप माब्रै बिराद गोबावनि उनाव दिनैसो आयं लानाव बरिया बिबार बारनानै दंजोबो आरोना इथिं एकदम आरो पुरा इथिंबो गार्डेन नोंथांमोनाथ' नुखाबाय सिनेमेटिक शट आं मोननैसो लाबाय आरोना आं सिनेमेटिक शट इमान लानो रोङा होमबाबो मोननैसो लाबाय नैफोराव सब गलाब बिबार नुजोबोमोन आरोना दा गैला माने आइफनदो बानायनो मोननायनि फिलानो बेलेग आरोना क्वालिटिया मोजां जायो नालाय ओमफ्राय आरो दांनोबो स्मुथ जायो मबाइला बिराद मोजां आरो आं गावनो माला पार्सनेलि लानो मोनगोन गावनि आखायाव माला आङो दोनबाय थानो मोनगोन बेखौनो साननानै एक्साइटेड आरोना मानो होनबाथाय बे मोनसे आइफना जेनेबा ब्रेन्ड जाहैबाय नालाय बेदो बानायनायनि इन्टारेस्टआनो बेलेग जायो मजायानो प्राणी थांथारलाय जानो आगोल नुबा थांबाय थायोमोन डेलि थांबाय थायोमोन ओमफ्राय दा थांला बोरायबायबो 7 बोसोरसो जाबाय खोमा ना 7 इयार्स मोन न सल'फोरनि ब्रादारा बाइकखौ स्टार्ट खालामबाय आरोना दानाबा थांबाय थानोसै सिमेन्ट दैमायाव 1:30 जाबाय आरोना टाइमा ओमफ्राय बारा टाइमथ' गैखाया ओरैनो थांनानै फट' मोननैसो लानो सुट फैनोसै आरो बेनि उनाव 4 लाइन जानोसै आं गारियानो गारि आरोना दानाबा थांबाय थानोसै पुरा मोनाखासिगोन आरोना टाइमाव बिराद जाखाबाय नालाय नायनोसै बेसे सम थानाय ओमफ्राय दिनै अरनदयनि बिराद मानसि आरोना पुरा फांसनफोर जानाय बायदि जादों नोंथांथ' न'नि जायो थायोना जायो बिसोर थांबाय थायो आरोना दैमायाव ओमफ्राय आंसो थांनाय जायो बिसोरनाथ' पार्टिया सोलिबाय थायो माने ओमफ्राय थ' बेसे दिन नङाना आरो आंहाथ' सेंग्रा मानसिना जोङो बेरायनाय जाबाय थायो बारा न'आव थानाय जाया जों बोराय नालाय बेनिखायनो बेरायनो मोना एसे सेंग्रा नालाय इन्जय खालामबाय थायो मालाय होमबा बिसोरना सिख्लाफोरजों बेराया दे बे मोनसेखौ बिराद मोजां मोनो माने आङो न'नि लोगोफोरखौल' फ्रेन्ड्सफोरजों इन्जय खालामो आरोना सिल खालामो खिन्थु सिख्लाफोरनि माने लांनानै पार्टि सार्टि खालामनाय इन्जय खालामनाय बेफोरबायदि गैया माने इउनिक दाना माने सिमेन्ट सापर ओंख्रि आरोना ओमफ्राय जों मेन टाउनथिं थांदिया बिथिं हाबलांनोसै दैमायाव इन्जय खालामनोसै दिनै बिदा फंबाय सानैसो मा खालामबावनो आरो सिख्लाफोरथ' गैया नालाय बिदा फंबाय इन्जय खालामनोसै आरो बिराद गोबाव जाखाबायमोन बिराद एक्साइटेड आरोना आङो दैमाफ्रा माबोरै जाना दङ नायनो थाखाय बिराद गोबाव जाबायमोन नालाय गैया फाइनालिखौ बारबाय आरोना बिराद खस्थ' मोनबाय बाइकजों लोगोसे मानसिया बिराद खस्थ' मोनबाय आरोना
मानो होनबाथाय खस्थ' जाखायो एसे लामायानो बोरैबाखा नालाय स' फाइनेलि लोगोफोर मोनहैथारसिगोन आरो ना ओमफ्राय बेफोरथिं बिराद अन्थाइ माबा माबि लांनाय गारिफोरा फैयो आरो बिराद रिक्स माने थायो जायगाया बिराद धुला गोजा बिहारि बिराद धुला गोजा सेस बिथिं फुवारि दंजोबो ना दखान बेबायदि धुलायाव बिराद गिनो गोनां थायो आरो ना मानो होनबाथाय जायगाफोरा अबेयाव गोथौ नङा बेफोरखौ माने बारा पात्ता मोननो थाङा धुला जाजोबना थायो नालाय नायना लानो हागोन फुवारिफोराव माबोरै धुलाफोरा खामानि मावनांगौबाथाय बेफोराव थैखाबायलै बेमार जाना थागोन थाबनो गलफोरा दा अन्थाइ जानानै सल'फोरनाय नुबाय आरोना जोङो सिमेन्ट दैमा ओमफ्राय नै गोदानै माने माबा गायदों आरोना टावार नङा इयो इलेक्ट्रिसिटिनि सल'फोरनाय फाइनेलि जों दा सिमेन्ट दैमायाव मोनफैबाय आरोना इमान गोबावनि उनाव दिनै फैनानै फार्स्ट टाइम बिराद मोजां मोनदों आरोना जायगाखौ इमान गोबावनि उनाव जुदि नुयोबाथाय नै इथिं पार्टि जागासिनो आरोना फेमिलि पार्टि ब्रादारा जिरायनासो लाबाय नै ओमफ्राय इथिंबो सब पार्टि आरोना पुरा पार्टि जागासिनो नैथिंबो पुरा बिरा मानसि डेन्जार मोसादों जोंनाथ' फेमिलिबो लाबाखै जों माने ब्रादारजों आंबो फैदों आरोना मिरामिसलै आं ब्रिजार आङो बियार गंसे लाबोदों आरोना बियार गंसे लोंनोसै मिसाखौलाय माथो बुंनो आरोना बे गोजान जायगायाव फैबाथाय गंसे गंनै लोंनाया जायो आरो बिराद मोजां आरोना इयो दा मबाइलाव बारा मोजां नुवाखै आरोना नोंसोरो मबाइलाव बारा मोजां नुखाया ओरैनो मेगननि एसेबां पावार जेनेबा बियार केन गावरायासो जा जेसेबां माने मबाइलाव समायना नुयोना बेनि बांसिन समायना मोगथाङाव जायो आरोना मानो होनबाथाय मबाइला गासैबो केपचार खालामजोबनो हाया नालाय बेनि थाखायनो मेगननि मेगा पिक्सारदो आरो मबाइलनि मेगा पिक्सारदो सेम जाया नालाय बेनि थाखायनो लोगोफोर जेथिं नायो माने पार्टि जानाय नुनो आरोना इथिंबो गासैनिबो पार्टिल' जोंनाथ' दा जाथ'वाखै नालाय नायनोसै माला जानाय जायो जोंना पार्टिया 31 खालिसो जागोन आरोना दाथ' पार्टि जानायनि माबा नङा नालाय जोंना ओइ नैथिं आरो खेल गेलेगासिनो आरोना मालायफोरा पार्टि जागासिनो मोसागासिनो इथिं नै मालायनि पार्टि जानायफोरखौ नुबाथाय माने जानो लुगैयो आरोना समफोरखौ गोसोखाङो ओमफ्राय मा खालामबावनो आरो जोंबो फैबा जागोन नायनोसै सिमेन्ट दैमाया जोंना जाय पार्टि जानो फैयाखै देग्लाय बोसोरै फैनो हागोन आरोना बिराद समायनाखा जोंना सिमेन्ट दैमाया नायना लानो हागोन जोबोद समायना आरोना जेथिंबो माने दिनै आङो माने बोसोरनैसोनि उनावसो देर बोसोरसोनि उनाव फैनाय जादों नालाय ओमफ्राय पार्टि जानायखौ माने बिराद बरिया नुदों आरोना दिनै जेथिंबो मानसिल'खा आरोना पुरा पार्टि जानायल' इथिं मोनसे आरो बाखि इथिं जा सब पार्टि जानायल' टाइमाबो अलरेडि 3टासोआनो जाबाय आरोना ओमफ्राय आरो दसे थाबावनोसै आरो आधा घन्टासो थानायनि उनाव बेनि उनाव न'आव थांफिनसै आरोना इन्टारेस्ट नाङो मानसिफोर ग्रोम नुबाथाय थाबाय थानो लुगैयो आरोना होमबाबो उपाय गैया दा न'आवथ' थांखानांगौ नालाय न'आव थाङाबाथ' जानाय नङा बेनिखायनो आरो उनावनो थांबाय थानोसै जों ब्रादारा दं नै जामार ना बयबो थांनानै फल' खालामबानो जाबाय आरो इन्सटाग्रामाव फल' खालामबानो जाबाय 1K जाथारसिगोन जायाखै 2K खालामनो आंना आवगोलना 3K जाबायमोन ओमफ्राय एकाउन्टआ हेक जादों दा गोदान एकाउन्ट एटलिस्ट 1K खालामना होदो 40 माबा नांगौ फल'वार्स नांबावगौ 40 फल'वार्स सानसेयाव खालामनो हायो मोनसे भिडिअ खालामनो हादों आरोना नोंथां ओमफ्राय इन्सटाग्रामनि नामा एलरिं बसुमतारी हा स्पेलिं ALDRING ओमफ्राय बसुमतारीथ' सेम आङो डिसक्रिपसनाव होना दोनखागोन दे लिंकखौ बयबो थांना फल' खालामबानो जाबाय आरोना माने ब्रादारा आंना माने बिराद 1K खालामजानो लुगैबाय आरोना 1K खालामजानो लुगैसो थाबैनो 1K खालामना होबानो जागोन आरोना नोंथांमोननि आसासै आरो दा जि खालामो बेखौ 40 दिनालाय मालै नोंसोर भिडिअ नायो 10,000 20,000 30,000 गाहाम नायो ओमफ्राय जुदि 40 साबसक्राइब जुदि खालामना होनो हायाबा बेखौथ' बुङाखै एबार ना इउटुबनि फारसे जेनेबा 40 माबा जुदि इन्सटाग्रामाव 40 फल'वार्स जुदि खालामनो हायाबालाय आरो मानिथो नोंसोर आंनि साबसक्राइबार
खालामना होदो थाबनो बिराद नांथारगोन नै नाङालै नाङा अननानै 1K खालामना होदो दानबा थांबाय थानोसै लोगोफोर गोबावबो जाबाय नालाय ना समा ओमफ्राय बेसेथो थाबाय थानो बोरैबा मोनलायलाङो आरो गोजानबो ना जोंनिफ्राय बिराद गोजाननिफ्राय 10 किल'मिटार जागोन आरो ना जोंनि नै दा जि जायगायाव दङ दैमायाव दङ जेनेबा ना जोंनि बेनिफ्राय जोंनि न'सिम 10 किल'मिटार जागोन आरो ना थांबाय थानोसै एसे मोनाबाबो गाज्रि जायो नालाय ना बल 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 सुता दानाबा नुदोंला दानाबा न'आव थांबाय थानोसै लोगोफोर दसेनो फैबाय दसेनो थांबाय आरो ना जोङो आधा घन्टा बेफोरबायदिल' जादों आरो